Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय HOTANrang चेनेलनिफ्राय। आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थादो, लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होलांदो। Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय HOTANrang चेनेलनिफ्राय। आं न'आव गैया आरोना, बिगुमैनि न'आवसो दंफैयो। माने एसे खामानि दंमोन आरोना, उनाव खिन्थागोन मानि थाखाय फैदों आङो। दा एसे मोनानि ओंख्रि लांनो फैदों बै दखानाव। थांबाय थानि मा मोनो लाना फैनोसै आरो, लाना फैग्रोनि। आंजों सानै लोगो दं बिगुमैनि। दायो न'आव फैबाय, ओमफ्राय मोनानि अमा लाबाय, ओमफ्राय पापर लाबाय। गाबोन फुंनि, गाबोन मिरामिस नालाय, गाबोन मिरामिसनि थाखाय पापर लाबाय आरो दा मोनानि थाखाय अमा। रावबो गैया, डाक्टारनाव थांजोबदों आरो ना, माबाखौ लांदों, दा उन्दैफोरखौ नायनो थाखाय थालांदों आरो आं। बेयावथ' नेट नाङा, बयनिखौबो नायनाय जायाखै आं भिडिअखौ, न'आव थांबासो नायनाय जासिगोन। गाज्रि दामोन। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ बटनाव होदो। भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा लाइक होलांदो। लोगोसे जोंना ओंखाम संग्राया माबायदि रागा जोंदों नै। दे असुद गन्थङाव सालाय फोनांनो हाला देलाय फोनांलाय, दे फोनांलाय, देलाय दलर फोनांदो, लासै दे फोनांलाय, देलाय औ दे अर जादों ना, दे फोनांलाय दे। आब'नावहाय अन्थाइ जादोंमोन आरो ना, बेखौनो अपारेसन दंमोन आरो दिनैहाय। ओमफ्राय दा थरनै ना थरथाम मोनदों होनदों आरो ना, माखासेयाहाय गोरलै गावब्लेबायमोन आरो ना, गावनायमोन। दा भिडिअ बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो। लोगोसे दिनैनिया जाब्बा जुब्बा जाबाय दे भिडिअआ। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो अननानै आरो ना प्लिज। लोगोसे लाइकआव थुदो। जोंना दिनै जेबो गैया, माबाल' अमा एवनाय जागोन, ओमफ्राय लोगोसे ओंख्रिया दहायनि दङ जोंना, आलु सयाबिन। बेनोसै आरोना दिनैनि भिडिअआ। ओमफ्राय नेटआ नाङा बे जायगायाव, बिराद प्रब्लेम। भिडिअखौ न'आव थांबासो आपल'ड होनो हागोन दा आङो। नायसै मा जायो। बाय बाय, थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव।